थैनायसै बायदि खालामहैखायो गुबुनाखौबो बिदिनो थैनायसै बायदि गोसो थोलाय थिखागोन ओरैबायदि खालाय थिखागोन ओरैबायदि नाथाय गावदि आखायावनो गैया गावदि गुदियावनो गैया नै बेखौ जेबो फाथा मोना फुलमन आंनि हौवाया मिथिबाय दा बिराद सैमानि सैमा अगियान सैमा बोरमाफोर बायदि सैनि गियाना खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायना हरनाय थाबाय आं नोंथांमोननिसिम जोबोद गिदिर आपडेट लाबोदों लोगोफोर मैखुन बसुमतारी आरो पुर्णिमा बरगयारीजों जोबोद दावराव दावसि कल रेकर्ड भाइरेल जागासिनोमोन दिनै गोदान मोनसे भाइरेल कल रेकर्ड ओंखारबावबाय लोगोफोर बे जाबाय मैखुन बसुमतारीनि वाइफ अनजालि बसुमतारी आरो पुर्णिमा बरगयारीनि सानैजों रायलायलायदोंमोन दा बे रायलायलायनाया कल रेकर्डआ भाइरेल जालायबाय ससियेल मिडियायाव गोबां माने भाइरेल जागासिनो ओंखायनो आं सानबाय नोंथांमोनखौहाय जाय खोनासङाखै जाय बारा फेसबुक पेज आरो फेसबुक इउज खालामा बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलाव फैनानै खोनासङो बेखौ बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौ लाबोनाय जाबाय आरो जानाय जायैखौथ' मिथिला सोरनिया सैथो नङा बेफोरखौ जोङो मिथिला जायखिजाया सोरनिया सैथो नंगौ सोरनिया सैथो नङा नोंथांमोना बे कल रेकर्डखौ खोनासंबानो मिथिजोबगोन आरोना जों बुंलायलायनाङा गावबा गाव खोनासंबानो मिथिजोबगोन ओमफ्राय बड'लेण्ड रादाब निउस चेनेलाथ' जोबोद माने सनमान खामायदोंमोन मान सनमान खामायदोंमोन दा गावसोरजोंनो गाव जालायलायनायनि थाखायनो जोबोद डाउनाव थांबाय आरोना लोगोफोर बुंनो थाङोबाथाय आं बुङाखै बेखौ बयबो बुंदों लोगोफोर बयबो मिथियो बुङाबाबो स' बिदिब्ला नोंथांमोना स्किप खालामालासिनो मोजाङै खोनासंबानो जाबाय आरो ओमफ्राय दा जेनेबा आंखौ एथ'ग्राब बदनाम खालामबाय आंनि लोगो दोगो हौवाबाबो हिनजावफोरबाबो मारै एफारायदि बदनाम खालामो आंबो इनि हिनजाव नङाना आंबो इनि जेबो नङा बेनिखायनो नोंखौ बारा डिस्टार्ब खालामोला गोरा डिसिसन लालै मा जाला जा मानसियाखौनो बियो गोदाव बे प्रमद बर'नि हिनजावखौ लानानै बिदि दुगा जाबाय थादों प्रमद बर'नि हिनजावा आं नोंजों जाथिबो नङा खुरमाबो नङा नोंनि जानायफोरलाय आंलाय नख्लाय मा खालामाखै होननाथ' माथो आखुथो लानानै देखायनायलाय माखौ लानानै जानाय बे होफिननायखायसो बेबो मावनो होफिननायखायसो कमेन्टआनो लाजाया बेखौ रायनायफ्रा लाजिसिंसिं मोनो आं मानसिफोर रायनाया ओमफ्राय इयो जुदि नाय बाजै जुदि इयो हिनजाव गदाय लादोंला लामारगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया आंनो नाङा इदि हौवाखौबो आं हौवा लानानैनो आङो मोनबोखाबाय खिन्थु आं नाङा जुदि इयो हिनजाव गदाय लामानोबा इयो दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया नाङा आङो नांखाया आङो थैब्लाबो थैनायसै बायदि खालामहैखायो गुबुनाखौबो बिदिनो थैनायसै बायदि गोसो थोलाय थिखागोन ओरैबायदि खालाय थिखागोन ओरैबायदि नाथाय गावदि आखायावनो गैया गावदि गुदियावनो गैया नै बेखौ जेबो फाथा मोना फुलमन आंनि हौवाया मिथिबाय दा बिराद सैमानि सैमा अगियान सैमा बोरमाफोर बायदि सैनि गियाना सास नोंखौनो नोंनि गावनि हिनजावखौनो माबायदि बदनाम खालामनाया नोंखौ बदनाम खालामाबायनिया आंखौहाय आङो सिमाङाव नुखादों आंखौ होनखादों सिमाङावहाय नोङो नोंनि बिफाया नोंखौहाय नों जाय हिनजावखौ माबा खालामो सानो बे हिनजावनो नोंखौ नोंनि फिसाया नोंखौ मा खोन्थाना होदों होनखादों आं इदि नुखादों नोंथ' आंखौ फुलमननो नों बायदिसिना खोन्थाना होनखादों आरोखि आं मोगथाङाव गाव फैनायाव न'आवहाय ओमफ्राय नै आं सानसेलाबो आं खोनागोन सानदों दिपिकाजोंहायबो इदि जादों दिपिकाजोंबो बिराद बिदिनो आं दिपिकाखौ बुंहरबाय दिपिकाबो मानिया उनावहाय बिनि गियान खेरथाबो मोनजोबनानै फुराना जालांबायना एसे गोबाव मिथिलायनाया ओमफ्राय उनावहाय बिदिनो जेरै नों दा खोन्थाहरदों दिपिकाया गावनो आंनावहाय बुंहरनानै बाजै आं मिथि बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदो आं नोंनि फिसायजों गाज्रिबो थांबाय बिदि होननानैहाय बे आंखौ खमा लाहरदों होमब्ला हिनजावफ्रासो मोजां दा हिनजावफ्रासो बेसेबां बुजिनानै गावनि जिबनखौ बासायनानै दे साननानै बुजिनानैहाय जुदिबा जा मावबाय बेनिफ्राय गोजानाव था होनदों आं मानो होनोब्ला आंनि बिफाया बिराद मुर्ख होननानैहाय ओरैबायदि ओरैबायदि गावखौनो जेबो साननो हायालै केयारलेस मबाइल थुयो अखा थब्ले थुयोमोन मिथिबाय दा फुलमन मानोखाय सेंग्रा गोरलै बायदि ओरै होनलायखायो गावखौ आंलाय मा बोरायनो आंलाय मा बैसो जादों होनलायखायो बिदि होनलायखायो बिदिखा जेबो गैया हा थखसेबो गैया बे दा नै जा न' लुनाय थादों बेबा थाखा थाइसेबो गैदेना नों दाबायदियाव माबा मोनसे जा न'खराव खैफोद मालायनाव गन्थं फाननानै बियाब्ला जिबनावबो दाहायनो हाया आं जेब्ला हस्पिटालाव नानिखौ जोनोम जानो थायदों बियो फैसाखौनो होनो रोङाखै फैसा होनो रोङाखैयो ओमफ्राय सोरनाव बिखौ थाबाय थाखो बिलाथ' एसे गोबाङैनो जाबाय
ओमफ्राय जानानैहाय आं होनबाय फैसाथ' थोनाय नोंले आं लांनायाथ' जोबबाय गावथ' आंहाय गैया होफैनो रोङासै ओमफ्राय सोरनावबा बिहर थाबाय नामाथाय 30,000 थाखा ओमफ्राय बे 30,000 थाखा बिहरनानै उनावहाय मेन्टेना आं 35,000 बायदि लांदों आं बिदिनो बिहामजोफोर जानायफ्रावबो प्रदीपनि हिनजावमोनाव बिना लांदों आं नैबे प्रदीपखौ सिनायखायो दा बेवहाय होमब्लालाय इयो नोंखौहाय होमब्लालाय बे मास्टारनिसो होननानै मारै इदि फानबाय गावनि हिनजावखौनो मास्टार इदि बुंदेरनो नाङा गोदोहाय जोङो सिख्लायाव जा गोसो थोलायदोंब्लाबो जों जेबो बिदि जों आंगोलियावसोमोन ओमफ्राय बियो मानो इदि बुङैलाय मालाबाबो जों बिदि सोमोन्दो गैया जों जेबो माबा गैया गावबा दा आंखौहाय आङो गाव खस्थ' खालामनायखौ रायला नोंनि मास्टारा नों गाव आंखौ जरायो नै बिदिल' ओमफ्राय नै खोनाबाय ओमफ्य नोंनि हौवानिफ्राय हौवा मानसिफोरनाव इदि एथ' गाज्रि राव ओंखारनानै इनि खुगायाव ओरैबायदि गाज्रि बिस गोनां खोथा खुगानिफ्राय राव बुङो मारै एथ' गाज्रि बुंनो हायोथाय आं आसरित मोनोहाय खारनाय मोनलायखायो हां आयौ खोनासं बिसिनि जाथियानो सब बिफायाबो हिनजाव गदाय बिमायाबो फिसाय गोदान बिब'आबो बिदिनो एकदम सान्थि गैया बिदि गोजा लाइन बिदि बेनिखायनो दा बे दोरोंखौ बियो लानो नागिरो मिथिबाय दा बिदिफोरनिफ्राय गोजानाव थानो हायोला बिराद मोजां आरोना मानो होनब्ला दोरोंखौ होसोनाया बिराद गाज्रि आरो मिथिबाय दा जेनेबा नै खोनाबाय बाजै आंखौहाय जेबो आंनि नाम लाबाबायो हबेनो मेसेज हबेनो फन हबेनो मेसेज हबेनो जिखुनु हिनजावफोर हौवाफोरनो आंनि लोगोफोरनो इयो लागायबायनानै हगासिनो दङ ओमफ्राय इदि दाख्लामथों जे बाजै माने आंखौ सान्थि मोनबाय नोंबो एसे बुंदो अननानै आङो होनखायो आं बेखौ रायलादि होनो आं आन्दाज मोननायावहाय नोङो बेखौहाय नोङो खेदाव हरबाय थायो नोङो दिस्टार्ब खालामो नोङो मुर्ख होनदों आङो जुदि नों फिट थायोब्ला बे फुलमनाबो नोंनि न'खरखौ नुलांखाबाय गथ' गथायखौ नुलांखाबाय बेबो इसेबांनाखि साननो हाद्राय नङा आरो गावनि फैसाजों गावबो मा खालामजादों बेबो एसेबाबो थाल दंखायो होनदां मानो होनोब्ला नों